उनजोंबो समायना सिगांजोंबो समायना सोरगिदिं समायना नों Ang दा दंफैयो तामरेश्वर देवालय होनना बुंदो गाइस नायबा जाबाय गारि दोना लांजोबदो जोंनि नै दा थांबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ आंनि माबायसा जों दा इसा थुखि ओरै जेबो लाबनाय जादिया जों दा जास्ट खुलुमनोसो फैदो नायनाय हिसाबै होबाय था बिसाबा guys, biar masih pede guys. Gozang-gozangnya masih bisa ide. Ya habis ini sih mundirau. Guys, bisaबो थांनोसै गिदिंनो बे हाखर दै बद गिदिराव जोङो माने दायो तामरेश्वर माबा देवालयाव मोनफैबाय आरोना मोनफैबाय माने जों डाइरेक्ट इयाव बे केना लाबोदोसन फैनाय टाइमाव ओमफ्राय आं डाइरेक्ट नियावनो लाफैखाबाय स' नोंथांमोना केन ब्लगखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय ओमफ्राय माने बांद्राय मोजां नाङोबा शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना ब्र'खौ सापर्ट होबानो जाबाय बिथाङा बर' बनायो ओमफ्राय आंखौथ' सिनायो जानो हागौ सिनायाबो जानो हागौ थ' आं बुंना होनोसै आंनिया चेनेला पमसु राइडार थ' आं हिन्दीयावसो मट' ब्लग खालामो ओमफ्राय आंनि जायफोर नायगिरि दङ नोंथांमोना प्लिज अननानै इखौ सापर्ट होबानो जाबाय ब्र'खौ आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो सापर्ट होगोन होननानै थ' आथिं सुना लानोसै दै जोङो खुलुमहैनोसै बिनिफ्राय आथिं थांनोसै जों दा आं भिडिअखौ लाबाय थादों लोगोफोर बहुत गोलाव मानि जायोना बनायनाया
लाइन जालायनांगौना बेखौ लादिया आं दा खुलुमखांबाय दा फैबाय थांनोसै नौ थांबाय थादो बाय थांसै दे गाइस जोङो खुलुमबाय जों फटकबो लाबाय दा थांनोसै आरो बाय सोरबाफोर मालारि नै नों कुलुरि लाफ्लाङाखैबा आंना थाखायो बेफोरो थांबाय थानोसै दा खोथिया बै जालायदों नै हाय हाय थांनोसै आरोना हाय हायनो थांनोसै नों थांनोसै दा ओंखारबाय दा थांनोसै नों खुलुमखांबाय बहुत जाबाय लाइन जालायना नेंलायबाय होनदोंबा हान्थुफोरा शिव बाबाखौ मोखां खिना देखायना फैबाय थ' बिदिनोसै माबा इसा स' केन ब्लगखौ माने लाइक खालामनाबानो जाबाय साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय शेयारबो खालामबानो जाबाय मानोना जोङो माने सासे साबस्क्राइबार बारायबाबो एप्रिसियेट जायो आरोना भिडिअ बनायनो थाखाय माने बेखायनो लोगोफ्रा साबस्क्राइब खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामनो थ' बावगारनाङा दै साबस्क्राइब खालामबानो जाबाय अननानै साबस्क्राइब खालामैखौ ओमफ्राय जोंखौ एप्रिसियेट खालाम थ' थेंक इउ स' माच दिनै भिडिअ नायनायनि थाखाय थ' एन्ड खालामसिगोन बिथाङा थांनोसै बहुत गोजान गोजाननिफ्राय फैदे थांनोसै